Ay, Sonaleki. Handshake, mommy. Good girl. Bye bye. Good night. Good night. Hello लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां दे खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल अमा गोरानजों आलुजों एवनानै नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आरोना बिराद गोथाव मोनो आङो अमा गोरानखौ रानफुनला आरोना नै फारसेथिं ना एवगासिनो ओमफ्राय आरो लकेल दाउ संबावनांगौ दङ आरो माने एसे आलासि फैनो नागिरदों नालाय थ' बेखायनो संखावगासिनो आरो गेसफोरखौनो खामानि होनाय मोनथा जाहां साम' जानाया गोथाव मोनो औ माबा गुसुं गुसुं दाननायाव एसे खस्थ' जायोलै संहोहोलां जाहोहोलां आरोना फारसेथिं जाखुगासिनो looking down. Hả? Cái mình không năng Dali không năng là bị giống sao? Dali không là bị Dali là sao? Di Dali जानो बायो लोगोफोर एखमबा उफाय गैया उन्दैफोरनि थाखाय संनांगौ जानानै फैयो आरोना थारमाने आंहा फिसौजो जानाया मा जादों खामसालिनिफ्राय बे साइकेल दंना उन्दैफोरनि बेयावहाय माबाखौ जनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय साइकेलनिफ्रायनो साइकेल सुददायैनो गोग्लैदों आरो दा मानसिया आखाइया एसे सानानै दङ दा बेखौनो डक्टरनाव लानो फैगासिनो आरो बिसोर क'क्राझारसिम डक्टरनाव लाबोदों बे महारानिखौ बोरैबा गरम मोनदोंहाय दा मानिया खाफाल मोजां लोगो नुनानै फाना बेगा बुरिनि फिसाजोआ आखाइ सानाया मा जादों ओमफ्राय बिमाया अयथासार हाजौखा आंना बिहामजोआ ओमफ्राय एसे गाबगाबाय माने बिसोरो माबायाव बिलासिपारायाव सासे डक्टरनाव नायहोबोग्रोदों आरो ओमफ्राय सागानायनि मुलि जाहोनानै हरदों थ' बेखायनो दा बर्थमान थिगैनो दंथ'यो दा एक्सरे खालामनो नागिरदों आरो साइकेलाव दादोनखासै बेखौ एबारनिफ्राय थाल लाखादो ओमफ्राय निजेहाय एलएमबियाव साहा लोंनोसो फैबावबाय गारबोनानै बिमा फिसाखौ बे एलएमबिनि सिंग्राखौ बिराद गोथाव मोनो लोगोफोर थ' बेखायनो एसे जासुदि नालाय जानो फैलायबाय ओमफ्राय साहाखौ गोथाव मोनथारो आङो थ' बेयावनो साहा लोंनानै थांसै हेल' ए साइग्रोनोसै थां आरो दसे उनाव बेवहायनो बिहामजो सासेखौ लोगो मोनबावलायबाय आरोना नैलै दुस्थ'ल'रा बिहामजो बिखुनजो साहा लोंदों आंखौ संहोग्लुंनानै दाना सम गैलालायनो जोंनाव जाफैनो आइ हटेलाव जाहैबाय खम जारला थिगैनो जादों आंहासो मोनजाजोबगोन नांलायफिनलायलायखायो आंना फिसौजोआ देनजार सालाक जाखाबाय एक्सरे खालामखांबाय आरोना ओमफ्राय रिपर्टआबो जेबो मोनासै नर्मेल
Kişi. Kişi. De. Fıy indi şuna de. Fıy indi de. Fıy indi. Fıy indi de şuna de. Fıy indi de. Güzel. Bak bana işe. Bay bay de işte. मुलि लांफैफिनदोंमोन मुलि लानानै ओंखारबाय आरो आयै बुदोहाय बेखौ आइ थांदो होमबा हेलौ बेरायनो ओंखारदों नै लोगोफोरजोंहा नै ज' ज'थार नै बिराद बुरजा बेलाय हालाथार नै ओमफ्राय नै बेयाव मासेया दादिखाय बालबाव जाहैदों लान्सिदों बिथाङा मानो लान्सिदों मोनथिबाय लोगोफोर दाख्लै जे माइबारियाव रिल्स बानायनानै जलदब फुंथेंनानै गोलैदोंना आं दा होगोन दे लोगोफोर बे क्लिप्सखौबो ससे सोदेरनानैहाय आंनि ब्लगाव नुनो मोनगोन नोंसोरो नायबानो जाबाय दा केमेरा खेबग्रायाबो गावनि बियायंबावसो आरोना लोगोफोर उन्दै बिराद गिदिर ना बारलि बारसिनदों आरो बे दिनखालि लोगोफोर माने बावनो हायै सम जों सफैबाय निउवेलाव ओमफ्राय केबिखौ नुनानै थानो हाबावगोन आरोना ओंखायनो अमा मोनसे ओमफ्राय दाउ ललिपप अर्डार होबाय आरोना मैगं फ्रेश गामिनि फ्रेश मैगं फानदों दसे जिरायनानै नेथ'नोसै आरोबावनो उदै बुंजासे जाखादो नोङो सिनायनाय बायदि बिलाबायबाय माबा माले मालाय खाबु संनानै लाग्राखौथ' थिगसे लाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय जाग्राखौ लाबायबाथ' लोंनायखौबो एसे लानांगोन आरोना गेलेदों बेयो बिजावजालिया फैफेरनो मोनाखैमोन नालाय धिरबिलाव ओंखायनो बेखौ लाबोबाय आरोना आं बेरायथावथाव माखासेफ्रा सहैग्रोबाय नै बेयाव सिख्लाफ्रा दै सेराव सहैबाय माला बेलासिखौ थालखौनो मोनस्लाबासै ओमफ्राय जों फैफिननो ओंखारबायबो आरोना खुसि आयै फिसा आं जेबो लाबोनो रोङाखैना सना आयु नै खेबबावबायसो आंखौ मामि फैदो सना फै आयै सौफैनानै बे बाथ'खौ नायनो होननानै जोंनि न' खाथियाव हाबदों आरोना जोङो जा मोजां रायलायखायो अन्थाव बाथाव ओंखारनानै माथो दुगिथार बेलाय लासैसो ओंखारदों आं आच्छा हले सना हले जाग्रा नङाबा फैया मिथिबाय ना सना ना फैदो नों फैना नों फै नुवाखै थंगालिया उरि बाबा एफा जिद्दि हा जों बिदि लोङा बुमैसो बेवहाय नङा फैदो सना फैदो आयौ नांलायबावबाय आंजों अरे दर्द किया है दर्द नहीं हुआ है इतना धीरे से मानो फैया राजा नङा लासैसो हमदों आं साया बिलाइ सना लासैसो हमदों आसुगुरा नांजागोन बे आंनावसो गलाय थाना लाबलाय आसि मोजां फट' दुंलाय ओंखारनो लुगैयाखै हनलाय आं गाबगोन नङाबा हनलाय मालाय डिस्टार्ब मोनगासिनो दं नों हाननानैनो हर टाटा होनदो बाय बाय होनदो दैया गोलैगोन माने दै गोलैबाय वो नहीं आती है आ जाना प्लीज मेरे साथ खुशी को मुझे ब्लॉग में तो देने दो
थाथा नायनो गुसले देना ना ना क्यों सनाखौनो खेंजोबोदे बियो सना लोखि नै आयु खानायखौ नङा सना दे खानायखौ नङा सोनो जोंनाव थायो साइन्सआव एबार सना लोखि आयु आयु खानाया डिस्टार्ब जादों हेन्डशेक आयै सना लोखि हेन्डशेक मामि गुड गार्ल बाय बाय गुड नाइट गुड नाइट गुड नाइट सना थांनोसै आयु आयु गुड नाइट एसे टर्चखौ साइडआवसो सेरनांगौ सिनायालै डेन्जार नालाय फाग्लासो हनै आयै आसुरितलै नै नाया नै हनै मासे आरो इलाय हनै मासेबाव नों बिदि दासेरलाय फोरनो मोजां नुवा नै ओमफ्राय नै फैनाय टाइमावहाय लामायाव टर्च सेरनानै नायबोबाय आरोना जोङो नाखौ नायलाय लोगोफोर माबायदि थायो जिं जिङावहाय जोंनि खाथिनि माबायाव हाखराव आरोना एसे दै थानायावनो थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट